आखाइ खबनानै थुलुंगा थाखाय खावलायबाय। बर' बिजोंजों फरायना सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों राबां दख'रा एबसुआ। दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां दख'रा एबसुआ राबां बर' बाजारनि नब्लाङाव राबां दख'रा एबसुनि बेन्दोंआव 2025 इं मायथाइयाव HSLC आरो HS आनजादाव जौसिन GT मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। फरायसाफोरखौ फरायनाय बिथिङाव थुलुंगा होनायनि थांखि बोसोरफ्रोमबो HSLC आरो HS आनजादाव जौसिन GT मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावबोबाय थानाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो राबां दख'रा एबसुआ राबां बर' बाजारनि नब्लाङाव राबां दख'रा एबसुनि बेन्दोंआव 2025 इं मायथाइयाव HSLC आरो HS आनजादाव जौसिन GT मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया फुंबिलिनि समाव बायदि बायदि रोखोमनि मेहेरगोनां हाबाफारिजों जालाङो। बेफोरनि गेजेरावनो मख'जाथावदि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव जेवारि फोजोंजेनगिरि आरो बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि भारत बर' बिथाङा। मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै मेलखौ बेखेवनानै होफैयो 22 नं कख्लाबारि बियाबनि MCLA मन्थु बर' बिथाङा। लोगोसेयैनो बे मेहेरगोनां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा। लोगोसेयै जर'खा आलासि महरै बाहागो लाफैयो बर'नि मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारि बिथाङा। जोंनि बिमा बिफाफोरनि अननायानो गथ'नि जोथोन लानाय नङा। जेब्ला सासे फरायसाया थांखि गैया जायो अब्ला बिहा जेबो खामानि गैया जायो आरो समाजनि गाज्रि हाबा मावग्रा गाज्रि मुवा बेसाद लाग्रा सोबग्रा जायो। बेनिखायनो जोंनि बिमा बिफाफोरा गावनि गथ'खौ अननायानो जोथोन लानाय साननो नाङा। जेसेबां हायो गावनि गथ'खौ अननायनि सोलायै मोजाङै जोथोन लानांगौ होननानै मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायो। राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लाय मेट्रिक आरो HS आनजादाव उथ्रिसारनानै दख'रानि बेन्दोंआव टप 10 जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय मोनसे हाबाफारि लादों। थारैनो बेयो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव आरो गोग्गाथाव। खारन बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हायो आरो बेफोरबायदि थुलुंगाखौ होबोबाय थानायनि थाखायनो निस्सय दिनै जोंनि नैबे ओनसोलाव जिथु जोंनि फरायसाफोरनि जिथु रिजाल्ट बे रिजाल्टआ साबसिननिफ्राय हामसिन जाबोगासिनो दं आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव जोंनि माखासे गेदेमा बिथांमोनखौ आलासि महरै लेंबोनानै फरायसाफोरखौ थुलुंगाथाव जिखिनि बिहोमा होलांबाय जिखिनि बिबुंथि होलांबाय निस्सय बेफोर बिबुंथिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ इयुनाव साफा गुन गोनां सुबुं गावबा गावखौनो गायसनना लानायनि थाखाय गियान होगोन थुलुंगा होगोन आं बेखौनो आसा खालामगोन। गोबां फरायसायानो थांखि सायख'नाय बा आयदा सायख'नायाव गोबां फेलें जादों। मा बोसोन होगोन नोंथाङा? बे बेलायाव आं नैबे खोथाखौनो बुंगोन जोंनि गोबां बिमा बिफाफ्रा जे फरायसाखौ हथात गावनि फिसाखौ मा खालामनो नागिरदों थ' बिनि सायावनो गोनो गोथो आरो बेबायदि गोनो गोथो जायोब्ला जों बिमा बिफाया मालाबाबो गावनि गथ'खौ बुंनाय नङा जे नोङो डक्टर जानांगौ इन्जिनियार जानांगौ बा मेट्रिकआव 98% लाखिनांगौ हायार सेकेन्डारियाव 99% लाखिनांगौ दा बे खोथाफोरखौ जों बिमा बिफाफ्रा मालाबा बुंफेरनाय नङा। दा बिनि थाखायनो जों बिमा बिफायानो जिहेथु गावनि फिसाफोरखौ बुंफेराखै स' एखनब्ला समाव जोंनि फिसाफोरखौ जोङो माने सेल्फ कनफिडेन्स गैयै बायदि नुयो जे आत्मबिश्वास गैयै बायदि नुयो गावनि सायावनो फोथायनाय गैयै बायदि नुयो आरो जेब्ला गावनि सायाव फोथायनाया गैया जायो अब्लानो बिसोर गथ'फ्रा माने जेबो थांखि गैया जाहैयो थ' गाव मा जानो नागिरदों थ' बे थांखियानो गैयाबा माबे स्ट्रिम फरायनांगौ
माबायदि फरायनांगौ थ' बेवहायनो गोनो गोथो जानायखौ जों नुनो मोनो। दा बेखायनो आङो साफ्रोमबो बिमा बिफा बिथांमोनखौ बुंगोन जे जोंनि साफ्रोमबो फिसायानो साफा साफा गेदेर मानसि जानो हायो, गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हायो, आनजादाव बुरजा बुरजा नाम्बार लाखिनो हायो। दा बिनि थाखाय जों बिमा बिफायाबो गावनि सायाव फोथायनायखौ लानानै सेल्फ कनफिडेन्सखौ लानानै जोङो जोंनि फिसाफोरखौ बुंदावनांगोन आरो जोंनि फिसाफोरखौ जों जेब्ला बुंदावगोन अब्लासो जोंनि फिसाफ्राबो गावनि सायाव फोथायनायखौ लानानै थांखि लागोन आरो जेला जोंनि फिसाफ्रा थांखि लानो सोलोंगोन अब्ला जोंनि फिसाफ्रा खुनुदिन लेखा फरायनायाव बा थांखि लानायाव खुनुदिन गोनो गोथो जानाय नङा। गोबां लाइमोनफोरानो गाज्रि मुवाजों एडिक्टेड जानांदों आरो गोबां दोनखारनाय लांखारनाया जोंनि गेजेराव गोबां जादों, मा बुंगोन? दा बेनो दहाय एसे सिगाङाव बुंनायानो जेलानोखि सासे फरायसाया जेबो थांखि गैया जायो। दा थांखि गैया जाब्लानो गुबुन गुबुन समावहाय मालाबा समाव जोङो माने एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा जालाङो। खारन थांखि गैयाबा बेहा खामानियानो गैया। थ' खामानि गैयाबा बिदिनो माने गोदाव सोराव जायो, लामा आन्दायो। थ' बेखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे सांग्राङै थांखिखौ लानानै फरायलाङो आरो बिनि सायाव जों बिमा बिफायाबो जाहाथे सांग्रां जायो, जाहाथे जोंनि फिसाफ्रा खुनुदिन बेफोरबायदि लामाथिं थांनो हाया। थ' बे बेलायाव आङो बिमा बिफाफोरखौनो बांसिनै दाय हमगोन। थ' दिनैनि दिनाव जों बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ अननायखौनो जोथोन लानाय होननानै सानो। थ' अननायानो जोथोन लानाय नङा। दा बेखायनो साफ्रोमबो बिमा बिफाया जुदि सांग्राङै गावनि गथ'खौ जोथोन लायोब्ला जोंनि फिसाया मालाबाबो ड्राग्स एडिक्टेड जाया, गान्जा फाग्ला जाया, बाइकनि फाग्ला जाया। थ' आङो साफ्रोमबो बिमा बिफाफोरखौ बेनि थाखायनो आं खावलायगोन आरो जोंनि फरायसाफोरखौबो आं खावलायगोन जिहेथु जोंनि साफ्रोमबो फरायसानियाव टेलेन्टआ दङ जानो हानायनि। थ' जानो हानायनि टेलेन्टआ दङब्ला जाहाथे जोङो थांखि लानानै दावगालाङो बेखौ खावलायगोन।